Hello friends, बरायबाय Bodo Jubilee official YouTube channel दा finally Golden Jubilee Scholarship LIC निफ्राय फैबावबाय जेराव 10,000 निफ्राय 20,000 गेजेराव राङारि अनसुंथाइ एबा नोंथांमोना स्कलारशिप मोननो हासिगोनलाय दा बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ थागोन 18 डिसेम्बरसिम दा बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ एलिजिबल जायोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जाहाथे बे स्किमखौ एबा नोंथांमोना राङारि अनसुंथाइ स्कलारशिपखौहाय मोननो हायो दा बोरै मोनगोन आरो लोगोसे बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ आरो आर्निंआ फेमिलिया बेसेबां नांगौ आं डिटेल्सखौ होगोन दा बेखायनो भिडिअखौ नायलांजोब आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि स्कलारशिप स्किम आरो लोगोसे साख्रिनि आपडेट मोननो दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांनाय फै अफिसियेल वेबसाइटआव जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन दा फाइनाली जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय LIC स' नोंथांमोना LIC नि वेबसाइटआव फैनांगोन अब्लासो नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोननो हागोन दा बेनो जाबाय गोल्डेन जुबिली स्कलारशिप स्किम दा बेनि आन्डाराव गोदान एप्लाइ जागासिनो दङ सिगांबो जादोंमोन आरो बेयाव गोबां मोनदों जायफ्रा सिलेक्ट जादों नाथाय खाफाल थानांगोन सिलेक्ट जानांगोन स' बेयाव सोर मोनगोननो बेनो जाबाय जायनि न'खरा 2,50,000 गाहायाव इनकाम खालामो बा खामायो बा आर्निं खालामो फेमिलिया स' बेनिफ्राय क्लासआ जाबाय क्लास 10 आरो क्लास 12 एबा 10 पास HS पास बेनिफ्राय इयारा जाबाय 2021-22 नि आन्डाराव नोंथांमोना पास आउट जानांगोन बेनिफ्राय गुबुन गुबुन फरायबाय थानाय जायखिजाया नोंथांमोना एडमिसन लानाय अब्लानो बेयाव नोंथांमोना एलिजिबल जागोन स' बेनिफ्राय साइन्स आर्ट्स खोथा गैया जायखिजाया नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे बेयाव डिग्रिफ्रा मोननाय जानाय नङा स' बेयाव नोंथांमोननि पार्सेन्टआ 60% थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव एलिजिबल जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन 10,000 निफ्राय 20,000 नि गेजेराव स' बेखौ बोरै एप्लाइ खालामगोन लोगोफोर बिनि सायाव जों नायोब्ला जों माखासे डिटेल्स मोनगोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै आं नोंथांमोननो एप्लाइ प्रसेसखौ दिन्थिगोन ससे बेनिफ्राय नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' बेनिफ्राय स्पेशेल गार्ल चाइल्ड स्कलारशिपबो दङ बेयावबो नोंथांमोना सेम प्रसेस बेनो जाबाय 60% थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव मोननो हागोन दा जोङो एमाउन्टखौ नायोब्ला 20,000 मोनदों देन बेनिफ्राय मोनसेया 10,000 दङ आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे एनुवेल इनकामाथ' मिथिखाबाय 2,50,000 गाहायाव जानांगोन स' बेनिफ्राय जोङो गोल्डेन जुबिली फाउन्डेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेनि सायाव डिटेल्सखौ नायनो हायो स' बेखायनो गोल्डेन जुबिली फाउन्डेसन मोनसे अप्सन मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायनि इन्सट्राक्सन्स नायबानो जाबाय 3 नाम्बाराव दङ देन बेनिफ्राय एप्लाइ खालामबा गोजौआव स्क्रिनाव खारबाय थानाय नुदों बेयाव नोंथांमोना क्लिक हियार टु एप्लाइआव क्लिक खालामनाय लोगो लोगो स' एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो आरो लोगोसे मबाइलावबो नोंथांमोना खालामनानै लानो हागोन अनलाइनखौहाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जायो बेनिफ्राय स्टेट नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आसामखौहाय दे बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनांगोन हमना ला उदालगुरि स' गाहायाव दङ दे बेनिफ्राय नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम जेन्डार बार्थडे लोगोसे नोंथांमोननि गासैबो डेटाखौ सोनांगोन फरायनायनिखौ आरो लोगोसे फाइनआ साबमिट खालामनांगोन जेबो एप्लिकेसन फिस नाङा बेनिफ्राय डकुमेन्ट्सबो जेबो नोंथांमोना आपल'ड खालामनाङा जास्ट नोंथांमोननि डाटाखौ होनांगोन लोगोसे नोंथांमोना बेखौ खालामनोबा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ बेनो जाबाय स्किमनि नामा जाबाय गोल्डेन जुबिली LIC निफ्राय फैनाय स' 10,000 आरो लोगोसे 20,000 नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ स' बेनिफ्राय गुबुन गुबुन स्किम्सनि आपडेट मोनो चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे गोदान गोदान साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेट मोनगोन बेनो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव